Friends, whatever Bodo Job Info YouTube channel good news RRB NTPC official notice release खालामबाय admit card आरो लोगोसे exam date नोंथांमोना गासैबो details खौ दिनै मोनजोबसिगोन दा पोस्टआ 11,000 बारा दंमोन मोननै category दंमोन graduate level आरो लोगोसे under graduate level दा बबेनि exam date फैग्रोखो जों नायगोन A to Z बिनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि सायाव लेटेस्ट बर' रावजों आपडेट मोननो हागोन आरो बिनि सिगां जाय नोंथांमोना आंनि ब्लगिं चेनेलाव जुदि साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना खालामना ला बेयाव लाइफस्टाइल भिडिअ फैबाय थायो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन So दायो जों थांगोन RRB नि अफिसियेल वेबसाइटआव बेखायनो rrb.guwahati.gov.in नोंथांमोना होबानो जाबाय बेनिफ्राय फैनानै बेयाव अफिसियेलि नोटिस रिलिज खालामबाय बेनो जाबाय NTPC ग्रेजुवेट लेभेलाव दा जायनोखि आन्डार ग्रेजुवेट नोंथांमोननि एग्जामा जाथ'नाय नङा बे जोबबानो जासिगोन लोगोसे नोंथांमोना बेनो जाबाय जुननि लास्ट नोंथांमोना जुलाइआव जायनोखि आन्डार ग्रेजुवेट मोनगोन दा बे जाबाय CBT 1 एबा स्टेज 1 एग्जामा जायनोखि डिग्री पासफोरनि ग्रेजुवेट लेभेल NTPC आव खालामदोंमोन एग्जामा जागायसिगोन बेनो जाबाय 5 जुननिफ्राय 23 जुनसिम तो नोंथांमोना 15 डेज एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ नुनो मोनदों RRBआ बेखायनो मोनसे बाथ्रा नोंथांमोना एग्जाम सिटि बेनिफ्राय डेटखौ नोंथांमोना एग्जामनि 10 डेजनि सिगां नायनो हागोन आरो लोगोसे एडमिटखौ एग्जाम डेटनि हमना ला एग्जामा डेटआ नोंना जाबाय एबा मोनबाय बेनिफ्राय सानब्रै सिगांल' डाउनलड खालामनो हागोन नाथाय बिनि सिगां 10 डेजनि सिगां एग्जाम सिटिखौ नायनो हागोन डेट मिन्स नोंथांमोननि सिटिया जाबाय गुवाहाटीयावनो जाखागोन जेरावनोखि आयन दंना डिजिटेलि दा बेवहाय एग्जाम कन्डाक्ट खालामनो हागौ एन्ड आधार कार्ड मास्ट बी कम्पालसरि लांफाथार मानोना नोंथांमोनखौहाय बाय'मेट्रिक खालामनाय जागोन एग्जामनि सिगां तो बेखायनो आधारखौ नोंथांमोना लांफाथारनांगोन बै समाव एग्जाम हैनाय समाव देन बेखिनियानो आरो बे एग्जामनि टाइमिंआ नोंथांमोना 90 मिनिट्स अके स' 90 मिनिट्स टाइम मोनगोन बेनिफ्राय 100 कुइसन बेनिफ्राय 100 मार्क्सनि जागोन एन्ड 1/3 नेगेटिभ मार्किं मोनगोन मोनथाम रं जाबाथाय नोंनिफ्राय 1 माइनास दाननाय जागोन बे RRB एग्जाम प्रसेस आरो बेनिफ्राय बेयाव पास जायोबा नैबे स्टेज 1 पास जायोबा स्टेज 2 दङ अके स्टेज 2 दङ बे स्टेज 2 आव नोंथांमोना 120 मार्क्सनि एग्जामखौ होनांगोन दा जेब्ला RRB NTPC नोंथांमोननि हमना ला बेनो जाबाय आन्डार ग्रेजुवेटनि डेट फैयोबा चेनेलाव मोनगोन आरो ग्रुप D ना फैथारसिगोन ग्रुप D आ जुलाइआव जानो हागौ मानोना नैबे जुनाव बेखौ लाग्रोनानै जुलाइआव लारि एग्जामखौ कन्डाक्ट खालामनो थांगासिनो दङ एन्ड लास्टलि BCTC सेक्रेटारि पस्टनि एडमिटआ दासिमबो रिलिज खालामाखै मैयानो 13 आवनो खालामनांगोनमोन 13 मेआव मा जाखो BTC आ मिन्थिला बाट दिनैबो मोननो हागौ जेब्लानो मोनो नोंथांमोनजों फिन खनसेबाव भिडिअ खालामना दिन्थिगोन